इउपिपिएल दोलोआ गोख्रों राजखान्थियारि हानजा महरै सिनायथि जाबाय राफेल दैमारि। बिटिआरआव गोख्रों राजखान्थियारि हानजा महरै गसंनो हाबाय इउपिपिएल दोलोआ। फारफ्रोमबो बिथिङावनो गोख्रोंसिन जालांबाय इउपिपिएल हानजाया। बिटिआर आरो आसामाव लोगो महरै जथाय सोरखार खुंनाय समनिफ्रायनो गोख्रों खामानि मावगासिनो दं इउपिपिएल हानजाया, जायनि थाखाय भारतनि इलेक्शन कमिशनजों गनायथि जाबाय इउपिपिएल हानजाया। रायजो राजाफोरनो खोथा होबोनाय बादियैनो फारफ्रोमबो बिथिङावनो जौगालु खामानि मावगासिनो दं खुंथाय गोहोनि सोरखारा। दिनै दारांगाजुलि ब्लक कमिटि इउपिपिएल दोलोआ 7थि गायसनथाय सानखौ गाजा गोमजायै फालिनाय समाव बे गोनांथार बाथ्राफोरखौ बुंथियो आफादगिरि राफेल दैमारिया। मख'नो गोनांदि बे गेवलां मेलाव बिपिएफ हानजाखौ मोजां मोनग्रा सा 100 जना इउपिपिएलआव जुगदान जायो। आङो 26 नं दारांगाजुलि ब्लक इउपिपिएल जानानै जोंनि इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेलनि जोनोम सान, बे जोनोम साननि थाखाय गासैनिबो आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। आं दिनै 26 नं दारांगाजुलि ब्लक इउपिपिएलआ जोनोम सानखौ आसिला लानानै जोङो सानसेनि हाबाफारि लानानै मोनसे गाजा गोमजायै फालिदों। गिबि हाबाफारियाव जोङो फुङाव फ्लेग हस्टिं थांबाय, बेयाव मोजाङै मोजां जाना थांदों। आरो लोगोसे बेनि उनाव जोङो पार्टियार्सफोरनो बिबार बावनाय जादों। बेनि उनाव बिफां गायनाय जादों, जोङो गोबां बिफां गायबाय। आरो बेनि उनाव जोङो जोनोम सानखौ आसिला लानानै माने केक हानाय जादों। बे केकखौ जोङो रायजोनि गेजेराव राननानै होनाय जादों। आरो बेनि उनावहाय दा जोङो गेवलां मेल दङ, बे गेवलां मेलाव जोङो गोबां आलासिफोर लिंदों। बे गेवलां मेलाव जोङो जोंनि ओनसोलनिनो बयनिबो अनजाथाव आरो सिबिजाथाव एमएलए बिथां जलेन दैमारि बिथांखौ लिंनाय जादों। दा बाथ्राया जाबाय मा, जोंनि इउपिपिएल दोला दिनै फैयै फैयै 7 बोसोर आवगान सुरबाय। घाट प्रतिघातनि गेजेरजों फैयै फैयै दिनै मोनसे गोख्रों माबायाव जोङो सफैनो हाबाय। दिनै मोनसे जों दुरबल, बे टिमा दला दुरबल नङा, लोरबां नङा। मानोना जोंनि दला दिनै भारत सरकारनि जितु इलेक्शन कमिशनार, बे इलेक्शन कमिशननि माबाजों जोङो रेकगनाइज मोनबाय। गतिके जोङो मोनसे बे आनसलिक दला दिनै गोख्रोङै जाना दङ। आरो बे दलखौ जोङो आवगायलांगोन। मोनसे 2015 5 आगस्ट खालि क'क्राझारनि दतमायाव बे दोलोखौ मोनसे थांखि लानानै जोनोम होनाय जादों। बे जाबाय जोंनि 17 बोसोर जेब्लानि अपसासन सोलिना दंमोन, बेखौ जोङो उतखाट खालामनानै माने मोनसे मोजां सासन जोङो होनो नाजादोंमोन। आरो फैयै फैयै जोङो दिनै बेखौ जोङो जाफुंसार होनो हाबाय। आरो बेखौ रायजो राजाया जोंखौ जथेस्थ' मदद खालामदों। मोनसे परिबर्तन नागिरनानै रायजोफोरा मोनसे जिहेथु नागिरबाय थादोंमोन, बे परिबर्तनखौ नागिरनायाव रायजो राजाया जोंखौ जथेस्थ' मदद होदों। आरो रायजो राजा मदद होनो थाखाय दिनै जोङो बिटिसि सरकारखौ दानो हादों। बेवहाय जुदि जों एलायन्स मोनसे गभर्नमेन्ट दादों, अब्लाबो जोङो बेखौ दिनै मोजां मोजां सालायगासिनो दङ। आरो जोङो बे इउपिपिएल दोलोखौ रायजो राजानि खाथिसिम जों लांनो नागिरदों। मोनसे बोरैहाय जोङो बे रायजो राजाया बोरैहाय बे इउपिपिएल दोलनिफ्राय माबोरैहाय मोजां खुंथाय मोननो हागौ, बेखौ जों होनो नाजागासिनो दङ। आरो गोबां जोङो कार्यसुचि लादों, जेरै दा सरकारा गोबां खामानि मावनो लागासिनो दङ। आरो बे खामानिनि गेजेरजों आरो जोङो जनसाधारननि खेथ्रआव बे खामानिफोरखौ लांनो नागिरदों। आरो मानगोनां जोंनि बिटिसिनि चिफ तथा जोंनि पार्टिनि प्रेसिडेन्ट मानगोनां प्रमद बर'नि गोख्रों दैदेननायाव दिनै बे दोलोआ आवगायलांगासिनो दङ। जोङो दिनै बिटिसिल' नङा, जोङो आसामावबो जोङो एलायन्स सरकार दानो हादों। आरो जों सासे एमपि मोनबाय। आरो फैगौ बिसायख'थि समावबो एमपियावबो जोङो लकसभानि थाखाय 5 नं क'क्राझारनि थाखाय जोङो आरो मंगलदै समस्तिनि थाखाय जोंनि दोलोनिफ्राय जों बिथाथि होनानै मोनसे दावहायाव नांनो नागिरदों। आरो फैगोन 2025नि बिटिसि इलेक्सनाव जोङो जों गोजायैनो सरकार दानायनि जिथु बेबस्था, बेखौ दानिफ्राय नांगासिनो दङ। जोङो प्राइमारि आरो ब्लक आरो जोङो बुथ कमिटिबो दागासिनो दङ। जोङो गासै खामानिफोरखौ सिस्टेमेटिकयै जों थांगासिनो दङ, जाहाथे रायजो राजानि गेजेराव जों हाबगासिनो दङ। रायजो राजाया जोंखौ अनसायना लादों, रायजो राजाया जोंखौ माने मोजां अनसायना लानाय बे दोलखौ जों आवगायलांगासिनो दङ।